गथ'नायाथ' थारमाने जोंथ' बाहाय मानसि दोना नालाय माने थांनाय हराव बुंनो थाङोब्ला जोङो बे फुं समावखौनो बुंनांगोन 12:15 मिनिटाव बे न' खाथिनि मानसिया जाय बिथाङा माने बे जोंनि अफिसजोंनो नांजाबनाय इस्मालिगाव महनपुरनि बारग' चेयारमेन बिथाङा बिसि फिसाय बेवहायनो थायोमोन आरोखि दा बे हिसाबै बिसिया माने बाहेरायाव ओंखारनाय समावहाय माने बिसोरो 12थासोसिमाव बिराद माइक दामखावदों जाहैबाय आरोखि बे जायगायावहाय ओंखायनो माने उन्दुनो ओंखारैनि माबाजों बे उसुखुथु जानानै बाहेरायाव ओंखारफ्लांनायाव बे बारग' चेयारमेन जाहा आदै मेगनाथनि बिसि बिथाङा माने बे अर खामनाय जाथायखौ नुबाय आरोखि ओमफ्राय लोगो लोगो फिसायनो इनफरमेसन होबाय ओमफ्राय बाल्थिङाव दै खावनाय दंमोन नामानो बेयो एकदम ओरैबायदि माने हास्लाबा फैनानै अरखौ खोमोरफैदों आरो दा बे समावहायसो माने बिथांमोनहा अर खोमोरनाय लोगो लोगो अरा जुदि बायसान्सआव खोमोरजायामोनब्ला बुंनो थाङोब्ला बे गासै माने जोंनि मावख' बिसायख'थि फोसावदिं आफादनि जेनाखि मावख' बेजों लोगोसे गासै सियार टिबिला खामलांजोबगौमोन जों बेखौ अनुभब खालामनो हायो। जाथायनि सायाव सोरखौ सन्देह खालामो? जाथायनि सायावथ' देबोरगाव समस्थियाव जेन'बा सानैल' बिजाथि दं हिसाबै दा जाय बिजाथि बुद्धदेब मोसाहारि बिथाङाथ' इउपिपिएलनि केन्डिडेट जाहैबाय बुद्धदेब मोसाहारिनि इउपिपिएलनि जाय हार्डकर वार्कारफोर बिथांमोनहानो हयथ' बिनि दायनिगिरि जानो हागौ होननानै जों आन्दाज खालामनो हायो। बिनि सोमोन्दैथ' जों पुलिस केम्पआव दहाय एसे सिगाङावहाय जों अरेलि इनफरमेसन होदोंमोन दा जों रिटेन इनफरमेसनखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय। औ बे हिंसायारि जाथायाथ' बेनो माने बिथांमोनहा जेनखागोनखौ मिथिनानै बे रोखोमनि हिंसायारि जाथाय खालामोब्ला रायजो राजाफ्रा बे इउपिपिएलनि वार्कारफ्रासो माथो स्ट्रंसिन खामानि मावनो हाबाय बिपिएफनि सुबुंफ्रा माथो वार्कारफ्रा माथो जेबो खामानिखौनो मावनो हायाखिसै फिनजाथाय खालामनो हायाखिसै दा बेफोरबायदि माखासे अनुभबजों हयथ' बिथांमोनहा बेफोर खामानिखौ मावदों होननानै जों आन्दाज खालामनो हायो। दा बेयो दिनै बे एबारनि बिसायख'थियावनो प्रथम नङा थांनाय बिसायख'थिफोरावबो बिथांमोनहा जोंनि सापर्टारफोरनि सायाव बे बिभिन्न धरने जोंखौ हेरेसमेन्ट खालामदों बियो पुलिसनावबो रेकर्ड दं आरो जोंनि रायजो राजाफोरनावबो मेगननिनो रोखा फोरमान दं। थ' बेबायदियैनो थांनाय मैयानि मोनाब्लि समाव देबोरगाव इउनिभारसिटिनि खाथियाव जोंनि इउपिपिएलनि सासे सापर्टारनि दखानाव टेबिल सियार बुख्रेबलांजोबनानै बिथांखौ बुथारनायनि धमखि होनानै खालामबाय आरो दिनैबो बेबायदियैनो जोंहा नैबे बिसमुरियाव इउपिपिएलनि पाब्लिक गेदारिं मोनसे प्रग्राम दं बे पाब्लिक गेदारिंनि जि परिबेस परिस्थितिखौ बिनस्थ' खालामनो थाखाय बिथांमोनहा बिसमुरियावनो बिपिएफनि गावसिनि अफिसखौ गावसोरनो सावनानै लाबाय। मैया हाग्रामा महिलारिनि बिसि मानगोनां शिउलि महिलारिया खान्थालगुरि गामियाव मिटिं खालामफैदोंमोन दा बेयावनो फैसा रानलांदोंमोन पाब्लिकफोरनि अभियोग बुंनाय मथेब्ला दा पाब्लिकफ्रा फैसा रानलायनाया समान माबाजों मोनलायनाय जायाखै बेयावनो बिथांमोनहा गाज्रि मोनलायनाय जादों आरो बे बाजारावनो मैयानो बेलासि बुंनाय जादों अफिसखौ सावनांगौ होननानै बद्रानपुर गामिनि मनिलाल बसुमतारिया दा दिनै सावमारबाय दा बे धरननि आरोखि आरो जोंनि सायाव उल्था अभियोग खालामबाय इउपिपिएलआ सावदों बेखौ जोङो इनभेस्टिगेसन खालामथों इनभेस्टिगेसननि थाखाय जोङो नारसिनगोन आरो कालप्रिट दसिखौ जेरैखि जाया हमनांगौ आरो हमनानै आयेनगत भाबै सास्ति होनांगौ जों बेखौ खावलायगोन। जुदि नुनो मोनदों नोंथांनि देबोरगाव बिटिसि बियाबावहाय दिनैहाय खुंफुंनाय जे मास गेदारिं सुबुं गुमायाव गले गले रायजो राजाफ्रा ओंखारनानै फैगासिनो दं बेवहाय नोंथाङा माबोरै आसा लानो हादों देरहागोन होननानै नोंथाङा सानो? दिनैनि दिनाव थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जि दुर्नीति खालामबाय जि अन्याय अत्याचार खालामबाय बिनिनो मोनसे फिन जाथाय हिसाबै रायजो राजाफ्रा बिनि एगेन्स्टआव ओंखारबोदों। बियो थांनाय नैबे बिटिआर जेनेरेल इलेक्सन बिटिसि जेनेरेल इलेक्सन डिक्लेयार खालामनायनि उननिफ्रायनो विभिन्न जाति जनगोष्ठी बिटिआर बासि रायजो राजाफ्रा हाग्रामानि एगेन्स्टआव ओंखारबोदों जे सोलायनाय नांगौ होननानै दिनैबो बे एखे सिन्था धारणा बा मानसिकताजों बिथांमोनहा दिनैहाय लोब ओंखारबोदों आरो जोंनि देबोरगाव समस्तिया नैबेखौसो नेनानै दं 10 थारिखखौ
भटनि दिनखौ नेयालासे 12 थारिख दिनखौसो नेनानै दं मानो होनोबा ओइ दिनखालि फर्मेल नटिफिकेसन होगोन जे देबरगाव समष्टिनि इउपिपिएल बिजाति बुद्धदेब मोसाहारिया देबरगाव समष्टियाव गोबांसिन भट मोननानै देरहासार जाबाय बिनि सार्टिफिकेटखौ होगोन रिटार्निं अफिसारा आरो बे सार्टिफिकेटखौ लायनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा बिनिसो प्रस्तुति खालामनानै दं एबारनि बिटिसि इलेक्सनाव बिजेपिआबो गोख्रों थांखि लादों बिपिएफआबो गोख्रों थांखि लादों जिएसपिआबो गोख्रों थांखि लादों नोंथांमोननि दोलो इउपिपि दोलोआबो गोख्रों थांखि लादों सरकारा सोरनि फैगोन होननानै गोख्रों थांखि लानाय मोनफ्रोमबो पलिटिक्स पार्टिया थांखि लागोन मानोना गाबागाव पलिटिक्स पार्टिखौ गाबागाव राजनिति दोलोखौ सत्तायाव दोननो थाखाय सोरखाराव दोननो थाखाय बेथ' मोनफ्रोमबो राजनितिक दोलोनिनो मोनसे आप्रान सेस्ताया दङ किन्तु बिटिसिनि बेलायाव मोननै पलिटिक्स पार्टिया दिनैनि तारिखाव दिनैसिमाव आं उननिखौ बुङाखै बियो जोङो बांसिनै मर्यादा मोनगोन बेयो जाहैबाय बिपिएफ आरो इउपिपिएल दा दिनै बिपिएफखौ रायजो राजाफ्रा नाखस खालामबाय दिनैहाय इउपिपिएलखौ बरायबाय इउपिपिएलनि गभर्नमेन्ट फैगोना 100% रोखा जाबाय